Hello लोगोफोर आंनि बिलाइ नार्जारि गोदान चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबाव बरायनानै लाबाय थ' आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ दे सनाफोर ओमफ्रायो दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आं भिडिअ'खौ मालाबा लाबोयो मालाबा लाबोआ दे लोगोफोर ओमफ्राय आं दिनै गोसो जानानै लाबोबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोंहा न' खाथियावनो सासे बाजै दङ आरोना दिनै बे बाजैनियाव जोङो खामानि मावनानै हैनो नागिरदों आरोना ओमफ्राय मानो होनोबा जोंहा दिनै बे बाजैया गंसे मन्दिर दङ बिराद समायना जायफ्रा आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थागोन बिसोरो मिथिगोन बिराद समायना मन्दिर दङ माने इसोर होनाय इसोर सिबिगिरि जोंनि मुनुसमाया सुबुं माहारिखौ फाहामग्रा बेमार आजार बिदिनो लोमजानायफोरखौ फाहामग्रा माने हामोबो बेनि थाखाय बाजैया थेंक इउ स' माच थ' जादाय आबाबो आंबो आइबो थांगोन आरोना आरो गोबां मानसिफोर आरो गामिनि थांगोन गावनि लोगो बक्थ' बे गासिबो जायफोरखौ हांख्रायदों बे फैजोबगोन बेवहाय जोङो दिनै खामानि मावना हैनोसै आरोना लोगोफोरथ' नायलांबाय थादो जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्ट मोनो बिसोर नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै आङो दायो थांनो ओंखारबाय आरोना थांबाय थानोसै आसा मालाय सोनानै लिंगुजों माबाजों बेन्टिलेटारजोंबो ट्रोब सोजायो आवरि बोनानै नोंबो सासे बेनि सेर गसंना थानांगोन जों नुनानै लादों आंबो मानगोनां नोंसोर मा बस'ग्रोनोसै दिनैनि बे गोथार समबार रुपहि गामिनि मजेन बसुमतारी न'खराव जों आरो लोगोसे बिथांनि बिसि आइ श्री श्री गंगा ब्रह्मपाति बसुमतारीनि गोथार मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव आरो बे समाव जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानानै बिथाङा न'खरनि सुखु दुखुखौ जिउ खुंबोनानै गावनि थोजासे दिनै नुनो हादों जोङो जोंनि ओनसोलनि आफा बोराइ बाथौ शिब भक्त जानानै जों नुनाय आरो बे बेलायाव दिनै जाय रायजोफोरा दिनै बेयाव गावनि बेसेन गोसा सम्पदखौ खालामनो फैदों नोंथांमोनसिम रोजा साबायखर जोंहा दा बे बेलायाव दिनै आनसलिक एबा प्राइमारियैनो जों मोनसे आफाद दाना दोनदों जोंहा बै आफादाव माराखिरा जोंनिनो गाहाय नेहाथारि गेवलां थिजेन नार्जारिमोन नामा थिजेन नार्जारि
बिथांखौ आङो न'खरनि गाहाय बिगोमा राजा बसुमतारी बिथांखौ दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै नेहाथारि बिथाङा फंनैसो बुंगोन क'क्राझारनि बियाव जायफ्रा जोंजों लोब्बा दङ बिथांमोना जोंजों हेफाजाब होनानै बिथांनि न'खराव दिनै बिथांनि गोदान होमबा जोब्बायबा जाथ'बाय बै हास'नायखौ दा जोंहा दिनैनि बे बेलायाव जों मोनसे खोथाखौ बुंगोन जोंहा दिनैनाव गुरु दंखायो मानाव गेदेर बिरन्जय आफागुरु बिथांखौ जोङो फिथाखौ हास'नो थाखाय खालामनो थाङो जोंनाव नामा सानजों लोगोसे हांख्रायनानै नों बिमा गंगानि सनानि मन्दिरखौ गुवार मुखुब खालामनायजों लोगोसे नोंनो अहायबो न'खर सान्थि खालामनानै होलांनांगोन नोंनि फिसा फिसौ नोंनि न'खरफोराव जेरै साना सोरांनानै थादों बेफोरबायदि न'खराव नोंनो बिदिनो सान्थि गोजोन सुख सान्थिखौ अराय सम नायनानै लाखिसिबाय बोराय माइनाव बोराय माइनावखौ नों बिमा दिनै आलो गोजोन बरायनानै दोनगोन नै दिन आफा शिबाय बिमा पार्बती बाबा गणेशनारायण नै दिन आसाम जायगादों थिग बे गोदान होदों बोरमा मासे हगारनानै नै दिन सोरांनि लाखिनांगोन होननानै नै दिन जा मुथासे जगार खालामनानै नोंनो मा होबावगोन मा दोनबावगोन मा बुजायबावगोन मा बरायबावगोन जों दिनै जेबो रोङा मिथिरोङा जों दिनै मनुष्माया आइ बिमा गंगाजोंनो शिब गंगाजोंनो सरस्वती देवा ब्रह्मा शान्ति पार्वती दुर्गा देवी कामाख्या महालया शक्ति मैलिमा दुर्गा देवी कामाख्या महालया नोंनिनो गोहो नोंनिनो शक्ति आलो गोजोन शक्ति नोंनो होलांनांगोन नै दिन आइ आफा बेले बेसेखौ बोस्रांनानै लानांगोन जय आफा शिव बोराइ बाथौनि जय आफा शिव बोराइ बाथौनि जय आफा शिव बोराइ बाथौनि जय आफा बिमा लक्ष्मीनि जय आफा माइनाव बोराइ माइनाव बुरायनि जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि Gimana?